BKWSनि चिफ मानगोनां मिहिनीश्वर बसुमतारी बिथाङा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि रुंसारि सान 1 मे 2022 खालारखौ BKWSनि सिङाव थानाय नखरफ्रोमखौबो मोनाबिलिनि समाव खौसेथि आरो गोजोननि थाखाय आनान गसाइनि सेराव आलारि बाथि सावनानै आरज गाबनो खावलायदों। दानिया फै बिथाङा लाइजामनि गेजेरजों मा फोरमायदों आबुङै मिथिना लानि। गिबियावनो बर' कसारी अनसाइगाव हायुङारि खुंथायनि सिङाव गोग्लैनाय बर' माहारियारि आफादफोरनि गासै दैदेनगिरिफोरनिसिम आंनि गोथार मानिनाय आरो हामब्लायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। सिबिनां गेदेमा नोंथांमोनखौ बे लाइजामनि गेजेरजों आं गुरैयै खावलायनो सानोदि बर' हारिनि अलखद समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानखौ आजावनानै हारिखौ गेदेमा हारि महरै फसंनो थाखाय इं 1987 मायथाइनि 2 मार्च खालारनिफ्राय जागायनाय बर' जांख्रिथायखौ गोख्रोङै दैदेनलांनाय बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि रुंसारि सान 1 मे 2022 खालारखौ BKWSनि सिङाव गोग्लैनाय बर' गामिनि नखरफ्रोमखौबो मोनाबिलि समाव आलारि बाथि फोजोंनानै खौसेथि आरो गोजोननि थाखाय आनान गसाइनि सेराव आरज गाबनायनि गेजेरजों फालिहोनो थाखाय आंनिफ्राय गासै बर' माहारियारि आफादफोरखौ गुरैयै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।